खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आनाया ब्रह्म आरो धीरेश्वर बर' नार्जीनि बे दाङाबाजि सोलिबाय थानाय समावनो एन्ट्रि खालामदों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा। नोंथांमोना नुनो मोनदों जे बे समाव थाफ्लि बना जौ लोंनाय जे खुगा मेथाइ बे खुगा मेथाइखौ लानानै गोबां दाङाबाजि बेजों सोंखारिलायनाय थामहिनबा मेथाइ खनगिरि आनाया ब्रह्म आरो बिमला बर' आरो धीरेश्वर बर' नार्जीनि गेजेराव मोनसे दाङाबाजिया सोलिबाय थादों, दान्थे बिदान्थेया सोलिबाय थादों आरो बेखौ लानानै जे मेन बिनि कपिराइटआ थामहिनबा बेनि गुबै लिरगिरि आरो खनगिरिया सोर बेखौ लानानै मोनसे दाङाबाजिया सोलिबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बे समावनो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोख्रों बाथ्रा जे बे आयदाखौ थाबैनो दोनथ'नो नांगौ थामहिनबा बे सावरायलायनाय समाजारि बिजों बे समाजारि बिजोङाव बाथ्रा दान्थेलायनाय बे दान्थेलायनायखौ बे समाव दोनथ'नो नांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा। नोंथांमोना मिथिगौ दे बावैसो सान सिगाङाव रिलिज जानाय आनाया ब्रह्मनि जे मेथाइ थामहिनबा खुगा मेथाइ बे खुगा मेथाइखौ मेथाइ खननायखौ लानानै थाफ्लि बना जौ लोंनाय जे मेथाइखौ लानानै बे समाव दाङाबाजि सोलिबाय थानाय बे सोलिबाय थानाय समावनो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोख्रों बाथ्रा जे बे समाव बिथांमोना बुंथिदों जे खुगा मेथाइनि जिखिनि आखुथाय बे खुगा मेथाइनि आखुथायखौ खुगा मेथाइ बायदिनो लाखिनांगौ आरो बेखौ बांद्राय आल्ट्रा मडेलाव लांनानै बेखौ खालामनो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा। अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो जों बुंगोन जोंनि गेजेराव खुगा मेथाइनि जा आखुथाय बियो थानांगौ। जोङो दोंनैबो मेथाइखौ जों रुजुनानै नायोब्ला जोंहा बिमला बर' बिथाङा खननाय मेथाइयाव जोङो दोरोङारि माखासे दामजुफोरखौ बिनि अरिजिनेल टिउनफोरखौ जों खोनानो मोनो। खाम सिफुं जथा सेरजा बिनि रिंसारथिफोरखौ जों खोनानो मोनो। किन्तु आनाया ब्रह्मनि मेथाइयाव जों नायोब्ला नुनो मोनो माखासे इलेक्ट्रनिक्स बुस्थुफोरखौ दामजुफोरखौ बाहायनानै बेयाव बिथाङा बे मेथाइखौ मोनसे कमार्शियेल आखुथायजों बिथाङा बेखौ दिहुनदों। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव आनाया ब्रह्म आरो बिमला बर'नि जे मेथाइ खननाय खुगा मेथाइ खननाय जे थाफ्लि बना जौ लोंनाय बे थाफ्लि बना जौ लोंनाय जे मेथाइ बे मेथाइयाव आनाया ब्रह्मनि जे मेथाइ खननाय बे मेथाइ खननाया गुबै ओंथिया बे खुगा मेथाइनि ओंथि बे ओंथिया बेरखाङाखै। बिथांनाव गोबां आल्ट्रा मडेलनि माखासे दामजुफोरखौ दामनायखौ नुनो मोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों। नाथाय गुबुन फारसेजों बिमला बर'नि जे मेथाइ बे खुगा मेथाइ खननाय दे थाफ्लि बना जौ लोंनाय बे मेथाइयाव गोबां बिबांनि जे बर' हारिनि गुबै दामजु आरो बिथांनि जे मेथाइ खननाय बे मेथाइ खननाया रोखा जे खुगा मेथाइयाव जाखिनि थानांगौ बे थानाया गुबै खुगा मेथाइ बायदि जादों होननानै बुंथिदों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव आनाया ब्रह्मआ जाय बिथाङा बिनि गुबै लिरगिरि आरो गुबै बेखौ खनजेनदोंमोन बे खनजेननाय सुबुंनिफ्राय गनायथि लानाया गोनांथि दंमोन। बिथाङा बार्ता आरो बिमला बर'नि गनायथि लानांगौमोन मानोना बिथांमोना सिगाङावनो बे मेथाइखौ खनदोंमोन बे खुगा मेथाइखौ खनदोंमोन आरो बिथांमोनाव कपिराइट दङ। दा बेखायनो बिथाङा आनाया ब्रह्मआ बे समाव गिबियावनो बार्ता नङाब्ला बिमला बर'नाव सोंनांगौमोन नाथाय बिथाङा सोङालासिनो बे समाव थाफ्लि बना जौ लोंनाय जे खुगा मेथाइ बे खुगा मेथाइखौ बिथाङा खनदों आरो जेराव बिथाङा गोबां आल्ट्रा मडेलनि दामजुफोर बे दामजुखौ बिथाङा बाहायदों नाथाय बेवहाय खुगा मेथाइ बायदि बेफोरबायदि ओंखाराखै बेनि ओंथिया ओंखाराखै होननानै बाथ्रा बुंदों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव नोंथांमोनाबो बिजिरनो हागोन जे जाय समाव खुगा मेथाइ बर' हारिनि जे गुबै दामजु आरो बर' हारिनि जे गुबै खुगा मेथाइ बे खुगा मेथाइ
हमथानानै बा फोथांनानै लाखिनायाव नोंथांमोनाबो बे समाव मा बुंगोन बे आयदाखौ लानानै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन। नाथाय बे समाव जे बे आयदाखौ लानानै दाङाबाजि जानाय बे दाङाबाजि जाबाय थानाय समावनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा खावलायदों जे मोननैबो आयदाखौ थामहिनबा धीरेश्वर बर' नार्जि आरो आनाया ब्रह्मखौ जाय बिथांखौ मदद होदों, आनाया ब्रह्मखौ मदद होनाय बै सुबुंफोरा बे समाव मोननैबो टीमजों सावरायलायनानै बे आयदाखौ बेहायनो दोनथ'नांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा। आरो बे समाव बिथांमोना खावलायदों जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा खावलायदों जे बे समाव खुगा मेथाइखौ खुगा मेथाइ बायदिनो बा खुगा मेथाइयाव जाखिनि थानाय जि मिलौदो बेखौ जेरै दं बेफोरबायदिनो लाङोब्ला बा बेफोरबायदिनो जुदि मेथाइ खनोब्ला जोबोदनो मोजां होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेखौ जेरै दं बेफोरबायदिनो महर होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा। बे समाव नोंथाङाबो फोरमायनो हागोन जे बे समाव थाफ्लि बना जौ लोंनाय जे खुगा मेथाइ, बे खुगा मेथाइया सोरनि मेथाइ खननाया जे खुगा मेथाइनि जे आखुथाय बे आखुथाया दङ नोंथांमोना फोरमायनो हागोन। आनाया ब्रह्मनि जे खुगा मेथाइ खननाय ना गुबुन फारसेजों बे समाव बिमला बर'नि जे खुगा मेथाइ, बे खुगा मेथाइयाव खुगा मेथाइनि आखुथाया सोरनियाव बांसिन बेरखांदों बे समाव नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। गोजोन्थों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय समाजारि बिजोङाव जा थाफ्लि बना जौ लोंना बे खुगा मेथाइखौ लानानै जा जों धीरेश्वर बर' नार्जि आरो आनाया ब्रह्म बिथांजों माने बाथ्रा दान्थेलायनाय जाबाय थादों। बे आयदाखौ लानानै जोङो दिनै मोनसे रादाब बिबुंथि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों होनो लादों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो मोनथिनायाव धीरेश्वर बर' नार्जिया बे मेथाइखौ कालेक्सन खालामनानै 2001 मायथाइयाव बिआरटानि मददथिजों बिथांमोना अडिअ केसेट दिहुनदोंमोन। दा बे अडिअ केसेट दिहुननायनि जा कपिराइट बेखौ बिआरटायानो लादों आरो बिनिफ्राय बे मेथाइखौ खनदोंमोन जोंहा धीरेश्वर बर' नार्जिनि बिसि बिमला बर' बिथाङा। आरो जों मिथिनायाव बिथाङाबो खनगिरियाबो कपिराइट्सखौ बिथाङाबो लादों। दा बे हिसाबै जों बुजिनायाव आनाया ब्रह्म बिथाङा दा बे मेथाइखौ रिमिक्स खालामनो थांनायनि सिगां बिथांमोननियाव बिआरटा एबा बिमला बर' बिथांनियाव एसे सोंनानै नायनायमोनब्ला, रायज्लायनानै रिमिक्सखौ खालामनायमोनब्ला जोंनि बुजिनायाव दा समाजारि बिजोङाव दिनै जाबादि दावराव जाबाय थादों बेखौ जानाय नङामोन होननानै जों सानदों। दा जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेखौनो जों बुंगोन, जोंनि गेजेराव खुगा मेथाइनि जा आखुथाय बियो थानांगौ। जोङो दोंनैबो मेथाइखौ जों रुजुनानै नायोब्ला जोंहा बिमला बर' बिथाङा खननाय मेथाइयाव जोङो दोरोङारि माखासे दामजुफोरखौ बिनि अरिजिनेल टिउनफोरखौ जों खोनानो मोनो। खाम, सिफुं, जथा, सेरजा बिनि रिंसारथिफोरखौ जों खोनानो मोनो। खिन्थु आनाया ब्रह्मनि मेथाइयाव जों नायोब्ला नुनो मोनो माखासे इलेक्ट्रनिक्स बुस्थुफोरखौ दामजुफोरखौ बाहायनानै बेयाव बिथाङा बे मेथाइखौ मोनसे कमार्शियेल आखुथायजों बिथाङा बेखौ दिहुनदों। दा जों बेखौनो लुबैयो, जोङो बर' थुनलाइ हिसाबै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै दा जोंनि इयुना जुदि इलेक्ट्रनिक्स दामजुफोरजों जोंनि खुगा मेथाइफोरखौ आखुथायफोरखौ बाहायालासेनो जों खनोब्ला जोंनि जेनेरेसनफोरा हयथ' जोंनि दोरोङारि दामजुफोरनि रिंथारथिजों बानायनाय खुगा मेथाइखौ गुरुत्व होनाय नङाबो जानो हागौ, बा खोनासंनो नायनो बिथांमोनहा गोसो जायाबो जानो हागौ। जों बेखायनो लुबैदों जे खुगा मेथाइनि आखुथाया थाथारनांगौ आरो जों बिमला बर'आ खननाय मेथाइयाव जोङो दोरोङारि दामजुफोरनि गुबै रिंसारथिफोरखौ जों नुनो मोनो। दा मेथाइया एखेयानो, खिन्थु खुगा मेथाइयाव जाखिनि जोंनि आखुथायफोरखौ जों थाजानो लुबैयो बेखौ थाजानाया मोजां। दिनै बे मेथाइखौ लानानै थाफ्लि बना जौ लोंना
बे मेथाइखौ लानानै जोंनि गेजेराव दाबादि दाङाबाजि जादों। दा गुबुन गुबुन सुबुंफ्रा गाव गावनि कमेन्ट्सफोरखौ होदों। जों बिथांमोनखौ खावलायनो सानदों बे समाजारि बिजोङाव नांलायनायखौ बा बाथ्रा दान्थेलायनायफोरखौ जोङो थाबैनो बन्द' जाजानो लुबैदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव बेफोरो माने मोजां इसारा नङा। दा हारिमुखौ जौगाहोनोब्ला जोङो जोंनि बाराद्राय आल्ट्रा मडार्न खालामनानै जोङो जुदि खुगा मेथाइफोरखौ बानायनो थाङोब्ला बेयाव खुगा मेथाइनि अस्तित्वआ थानाय नङा होननानै जों सानो। दा जोंनि बुजिनायाव जिहेतु आनया ब्रह्मआ कपिराइट्सनि बाथ्राखौ एसे बुजिनानै बिथांमोननियाव सोंनायमोनब्ला हयथ' दिनैनि बे दाङाबाजिया जानाय नङामोन। आरो जों लुबैदों जोङो आनया ब्रह्म बिथांखौबो बुंनो सानदों जोंनि बिथाङा जा माने थाफ्लिबोना जौ लोंना मेथाइखौ माने मोनसे मडार्न माबाजों खालामबाय। दा बिथाङाबो थिगखौनो खालामदों। जोंनो गोजामखौबो नांगौ गोदानखौबो नांगौ। बिथांनि गेजेरजोंबो जोंनि खुगा मेथाइनि जा माने आखुथाय बियो बर' माहारिनि गेजेराव बेरखांगोन। दा बिथांखौबो जों गोरोन्थि खालामाखै होननानै गोरोन्थि खालामदों होननानै जों बुंनो सानाखै। दा बेखौबो जोंनो नांगौ, मोननैखौबो नांगौ। मोननैनि गेजेरावबो मोनसे हिसाबै जों थांना थानायखौ जों लुबैदों। दा बिथांखौ बे मेथाइखौ खालामनो थांनायाव जायफ्रा बे मेथाइखौ बिथांनो दिहुनना होबाय, दा बिथांखौ हेफाजाब होनाय जों जायफोर लोब्बा दं बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों बिथांमोनाबो जाहाथे मोजां सावरायनायनि गेजेरजों धीरेश्वर बर' नार्जी आरो आनया ब्रह्म मोननैबो पार्टिखौ ज' खालामनानै जाहाथे गोख्रैनो सावरायलायनानै जेंनाखौ सुस्राङो, बुजा बुजियाव फैनो हायो, बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों लुबैयो। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।